हाइनिहाय अम्पि विधानसभा आसकथाय बिसिंनि 47 पोलिंग सेन्टार कैसा कक्सिल सामंग प्रिसाइडिंग ऑफिसर नि मंगै जों फनगै तंमाने आबंका 41 विधानसभा आसकथाय अम्पि नगर नि 47 नং पोलिंग सेन्टार आरो निवो साकनो तंक संलुकुरकनि बुटनो रखा प्रिसाइडिंग ऑफिसर हनै कक्सिल सामंग जों फनगै तंग आबो लोकसभा चौंगमारी अंगै तंगमानी जोरावो लोकसभा चौंगमारी सालका आसकथायनि अंगै चौंगमारीनि जोरावो तंक संलुकुरकनि बुटनो रखा प्रिसाइडिंग ऑफिसर आमाहायनो कक्सिल सामंग आबो कैमराओ काछावी फाइखा तै बेबाक कक्मा बुतांग रगोनो भाइराल अंगै तंखा हाकेताबक सोंथाय आमाहाय मांगली काछावी फाइमानि नो मंगसासक इलेक्शन कमिशन याखाना नायदे प्रिसाइडिंग ऑफिसर नि अंगै महायनो सोंमोन कक्टमारी बिसिंति काहाम के साइमान जाखा लोकसभा चौंगमारी सालका आसकथाय त्रिपुरा नि अंगै 41 अम्पि नगर विधानसभा आसकथायनि 47 नং पोलिंग सेन्टार पोलिंग स्टेशन वो प्रिसाइडिंग ऑफिसर बुट रखा तंक संलुकुरकनि बुट नहनै कक्सिल सामंग तैबो सिलसामंग कावै फाइखा प्रिसाइडिंग ऑफिसर बाटायनाय बदलनि अंगैनो सामंग खायो हनै आबो बसक गबै बसक छय साइमान याफानो बिसिंगो होनो हाना सालायमानि खाना जाखा तंक संलुकुरकनि अंगै तै कैमराओ काछावी फाइखा आरो निवो पोलिंग एजेंट अंगै तंनाय रकबो कक्थायसाबा सावै मानलिया मानाखाय मानलिया प्रिसाइडिंग ऑफिसर नो बुट रमानी नगै तंफानो महाय कक्मा नगजाखा लोकसभा चौंगमारी सालका आसकथायनि अंगै 41 अम्पि नगर विधानसभा नि 47 पोलिंग सेन्टार प्रिसाइडिंग ऑफिसर नि मंगै कक्सिल सामंग तैबो साइमाना बागै नायै तंदि अपडेट माना बागै फोरोंगै तंदि ब्यूरो रिपोर्ट आई न्यूज़।